हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार बाथ्रा एबा रादाब शेयार खालामनो नागिरदों। दा बाहाय नोंथांमोनजों फंसे बाथ्रा बुंनि। गोबावथार जाबायमोन लोमजानायजों लोगोसे बाहाय भिडिअ होनो हायैया सानब्रै सानबायानो जालांबाय। नैबेयाव एबाराव फिन खेबसेयाव होनो लानाय जादों। बेयो जोबोद गोनां, बेखायनो बयबो मिथिनो हानाय बायदि नोंथांमोननो बाहाय लाबोनाय जादों। बे जाहैबाय इउनियन केबिनेट मिनिस्टाराव मोनसे रिसाफल खालामबाय आरो बे रिसाफलाव आरो माखासे गोबांथार गोदान गोदान केबिनेट मिनिस्टारफोर सोसननानै होनाय जादों बेहाय काउन्सिलनि। दा बेयाव गासै 43सा केबिनेट मिनिस्टारफोर समायखिरा लाहोबाय, नाथाय बबे बबे बिफानाव सोरखौ लाहोदों दासिम फोरमायथ'वाखै। दा बेखौ आपडेट खालामनानै होगोन उनावहालागै। दा बेयावहाय जोंनि आसामनिफ्राय बिथांमोन गोनां आगुनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो दंफायो आरो बिथांखौ गिबियाव कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय। आरो बिनि उनाव गुबुनफोरा सोर दङ बेखौ नोंथांमोनहा लिस्ट नायनो लुबैदोंबा 43 सानि नामखौ आं गासैखौबो बुंथ'ला। बाहाय नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै नायबाबो जागोन आरो डाउनलड खालामना लाब्लाबो जागोन गोसो। दा बिनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो गोनाङा जाहैबाय दिनैनि जेनाखि बे समायखिरा लानाय मदि बिथांनि दैदेननायाव। दा बे मदिनि जिहेतु सरकार, दा बिथां मदिनि सरकारजों लोगोसे गाहायै मोननै राजखान्थियारि आफाद आरोबाव दिनै इनक्लुसन जादों, माने लोगो लाफाबावदों होनदों, जथाय जाफादों। दा बे जथाय जाफानायाव दङ जेडि माने जनता दल इउनाइटेड, बेनिफ्राय आफना दल। दा बिसोरो ज' जादों होनदों। दा बेयाव ओंखायनो मिथिनो गोनां बाथ्रा बेयो, जुदि स्टुडेन्टफोरनि थाखाय एबा इन्टारभिउ होनो गोनां दङबा बेफोरबायदिया जोबोद गोनांथार बाथ्रा। बेनिफ्राय मिनिस्टारफोरनि लिस्टफोरा गाहायाव नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बाहाय थांनानै नायबानो जाबाय। जेरै बाहाय दङ नारायण रायनि, सर्बानन्द सन'वाल, डक्टर वीरेन्द्र कुमार, बेनिफ्राय ज्योतिरादित्य सिन्धिया, बिनिफ्राय गोबां दङ, गासै 43सा। बेफोरखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। किरेन रिजिजु आगुनि माखासे दंखाजोबो, दा बेखौनो रिसाफल खालामनानै होनाय जादों होनदों। दा बेखायनो मिथिनो गोनां, माखासेया सोरबाया सोलायनोबो हागौ, सोरबाया गोदानै मोनथारनायबो जानो हागौ आरो सोरबाया दोनथ'जाबायबो जानो हागौ। दा बेफोरबायदि बाथ्रा, बेखायनो बेखौ गोनांथार, बेखौ मिथिनो गोनां जागोन। बेखायनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। एसेनोसै, आसा खालामो नोंथांमोनहा बेखौ नायनानै लागोन आरो बिनि अनगायैबो सिगांनिफ्रायनो जाबाय थानायखौ नायनो लुबैदोंबाबो बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै नायबानो जाबाय लिस्टफोरखौ। गोजोन्थों।